जों दिनै सेकेन्डारि एडुकेसननि थाने जोंनि टिएसइउनि अंगय कायबा सानमंनो सानै जोङो जागा दिनै मेमोरेन्डाम कासे याफारमानि डाइरेक्टरनि थाने ओ कायबा सानमानि बिसियाव पयला सानमंग अंखा नरक सायमानो हास्तिनि रोंरक रग फोरोंनाय रंनि बेलायनो जोंजाल आबहाय गोबांमा रोंनक रग दङ जे रोंनक रग खरगनै खरगथाम बायसे तामहिननाय रोंनक ओ जागा फोरोंजागै दङ इनका आबनि बागै सोलोंनाय रग बेलायनो जोंजाल काजाजाक जों जेते एडिसिनि कक साकेत ताइ बसे हामिया आबहाय गोबांमा स्कुल दङ जे स्कुलाव ताबैसा जाराते एचएम रक्से करै इनका पूरा ओवरऑल त्रिपुरानि जे टीचार क्राइसिस ओ टीचार क्राइसिसनो जाते दाक्ति दाक्ति रिक्रुटमेंट खालायै ओ क्राइसिसनो दूर खालायनानै अंथ सेकेंड जेता डिमांड तो माने चिनि नेशनल एडुकेशन पॉलिसी जे नेशनल एडुकेशन पॉलिसीनि बागै त्रिपुरानि एडुकेशन सिस्टेम बेलायनो प्राइवेटाइजेशननि फाइसिं थाङै दङ एबं जोंजालबो कजानाय गन्डाछरा रैसियाबारि इभेन जेनारेल एरिया रगबो आबहाय जोंजाल आबहाय परिकाठामोनि अभाब तंथ तिफाना जे ओ स्किम न बर चालु खालायनानै नायो ओवरऑल भारत हा कतरबाय बाक्सा सिरि त्रिपुरा हास्तेवबो जों आबनो डिमांड खालायना आबनो रसाय नानानै बागै थार्ड जेटा डिमांड तंनाय नरक सायमानो 1978 साल पहिला याक्सी बदल त्रिपुराको फाइमाने यागल चिनी ककबर ककन रेकगनाइजेशन रथानी जे 1979 नि 19 जानुवारी रेकगनाइजेशन मानै जों 1980 नि सिमी क्लास 1 नि सिमी क्लास 10 जरा ककबर साबजेक्ट चालू खालायजाक माने जत स्कुल ते केबिटी टीचर बो नियोग खालायजाक माने बिनि परे 1995 एबा बिनि परे फानो याक्सी बदलनो ककबरक साबजेक्टनि बागै टीचार नियोग खालाय माने फियाकबा ताबुकबो आबहाय गोबांमा स्कुल दङ जे स्कुल रग ककबरकनि टीचार करै सोसिनि डिमांड तंनाय जेहेतु गोबांमा आबहाय ककबरकनो तुयै एमए खालायजाक बीएड खालायजाक गोबांमा आबहाय दङ आबनो तुयै जाते ककबरकनि टीचार नियोग खालायजाकना अंथ शुद्ध साबजेक्ट चालू खालायखा अंगिया ककबरक टीचारबो नियोग खालायजाकना अंथ लास्ट जेता चिनि डिमांड दङ आबंका स्कलारशिप नारा नुना बिसि बुरुम बुरुमनो रोंसोरोंनाय रक स्कलारशिपनि जोंजालबाय जोंजालक लायो फियाकबा तामनि बागै ओ जोंजालावना नां आबनो तुइनो जोंतिनि ओ जागा बबाय मालाय कक साका जे आबहाय फाइनाल साल रक जोंजाल तांनांथ कारण स्कलारशिपनि ऊपर डिपेंड खालायै गोबां मास रायरक बीएड नार्सिं आबहाय परिथ जों ताकलायते केसे नुखा एनआईटी बा जरा टेक्निकल कलेज परिनाय रंगनि बरंनि पुइला 78 बा 80 हजार खाय रां हाममानि बिनि परते एसे बरंना नोटिफिकेशन रजाखा बरं रां किफिनि रिदि इनका आबो जे प्रॉब्लेम ओ प्रॉब्लेम न जाते सॉल्व अंत इनका आबनि बिसिङाव जों जतनसे नांमानि जे 4 पॉइंट तंग माने आबंका जे जों ककबरक टीचर जे नियोग खालायदि होनै जों सामाने ओ जागा जों डाइरेक्टर बे कक साइ जों साइमानखा जे बरक अलरेडी डिपार्टमेंटनि सिमी बरक हापांनो रिक्वेस्ट रहरखा जाते दाक्ति दाक्ति ककबरक टीचर नियोग खालायजांना बागै फियाकबा हापांनि जे ताबुनि जे बीजेपी आईपीएफटी हापां बरंनि मुचुंमा करै ओ मुचुंमा करियाव माने बागैनो बरक ताबसा जरातै ककबरकनि टीचारनि बागै गोबां मा एमए पाइजाक फानो बीएड खालायजाक फानो से बरं नियोग खालायजा अंगि दं माने हिंगे तिनिनि ओ डेपुटेशन आं टीएसनि तांफां सुजित त्रिपुरा आचुकफां नेताजी देबबर्मा ओ जगह बयार दीपशानो देबबर्मा अंकित कमलजित मुरासिंह अक जों खरगबानि से गोबां ओ जगह जों ओ जगह फायै जों ओ जगह मालाय खाबोबाय